गोजोन फुंबिलि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ। सासे आइजोखौ बुथारनायनि दायाव 16 सुबुंखौ एरेस्ट खालामदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला दिवालीनि समाव सासे आइजोखौ 16 सुबुङा बुथारनानै गंसे फुख्रियाव गारनानै दोनदोंमोन। बे बुथारजानाय आइजोनि मुङा सीमा हाजरिका होनना मोनथिनो मोन्दों। बे जाथाया जादों भकाघाटनि माहरामबुकआव जादों। बे जाथायखौ लानानै आइजोनि बिफाया केस एबा गसर थिसननायाव बे 16 सुबुंखौ पुलिसआ हमनाय जायो एबा एरेस्ट खालामनाय जायो। आसाम आरो मिज'रामनि सिमायाव बमा बोखांनो हादों। आसाम आरो मिज'रामनि सिमानि साखाथियाव थानाय काछार जिल्लायाव थरसे बम बोखांनो हानाया जोबोद सोमोनांथाव आरो जोबोद गिख्रंथाव जाथाय जादों। काछार जिल्लानि खलिसेराव दालां बानायबाय थानाय समाव बमाखौ मोनदों। बे बमाखौ मोननायाव जायगानि सुबुंफोरा बयबो गिनायजों ओनसोल नाङैनो दावराव जादों। बमाखौ नायबिजिरनो थाखाय फरेनासिक एक्सपार्टआ गुवाहाटीनिफ्राय सिलचराव थांगोन होनना मोनथिनो मोननाय जादों। भारतनि नरेन्द्र मदिखौ सुबुंनि अनसायनाया सिगांनि एबा आगोलनि बायदिनो सोलिगासिनो दं। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया 70% रेटिं लानानै मुलुगनि गेजेराव सुबुंजों अनसायजानाय सासे दैदेनगिरि जानो हादों। आमेरिकानि मोनसे नायबिजिरनाया मनी कन्सलआ फोरमायनाय बायदिब्ला भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बयनिख्रुइबो जौसिन सारियाव दं। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि उनाव मेक्सिक'नि हादरगिरिया नैथि, इटालीनि गाहाय मन्थ्रिया थामथि आरो आमेरिकानि हादरगिरि ज' बिडेनआ द'थि सारियावसो जायगा लानो हादों। बेखौ नोजोर होयोब्ला जों नुनो मोनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मुलुगनि मादाव सुबुंफोरनि बयनिख्रुइबो साबसिन अनसायजानाय होनना जों नुनो मोन्दों। सा 22 कंग्रेस दैदेनगिरिफोरा बिजेपि दोलोआव हाबदों। थांनाय बोसोरनि बिसायख'थियाव कंग्रेसनि दोलोफोरा मोजाङै दिन्थिफुंनो हायाखै। बिनि थाखायनो कंग्रेस दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरा पार्टीनि गोसोआ बायदों। बरपेटायाव कंग्रेसनि सा 22 दैदेनगिरिफोरा बिजेपि दोलोआव हाबनायखौ जों नुनो मोन्दों। बिसोरो थामहिनबा बिसोर कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरा ओनसोलनि थासारिखौ मोजाङाव लाबोनो हायैयाव एबा डेभेलप जायैयाव बिजेपि दोलोआव हाबदों। मानो होनोब्ला बिजेपि दोलोआ आथिखालाव जौगाखांगासिनो दङ। 6 दुथां लाइमोनफोरा ट्राफिक पुलिसखौ लोगो नांना बुदों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटीनि फानबाजाराव ट्राफिक पुलिसनि सायाव 6 दुथां लाइमोनफोरा हरखाबै गाग्लोबदों। बे 6 दुथां लाइमोनफोरा गोख्रैयै मटर साइकेल सालायनायखौ ट्रेफिक पुलिसआ होबथानायाव रागा जोंनानै ट्रेफिक पुलिसखौ हरखाबै गाग्लोबो एबा बुयो। बुजानाय ट्रेफिक पुलिसखौ रितुपान सइकिया आरो उत्पल गहेन होननानै मोनथिनो मोननाय जादों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन थामहिनबा एपीएससीनि प्रिलिमिनारि आनजादाव सा 186 फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। गुवाहाटीनि कचिं सेन्टार भाद्रा आइएएस एकाडेमिनि एपीएससी प्रिलिमिनारि आनजादाव सा 186 फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। आथिखालाव बिसोरो एपीएससीनि मेन्स आनजादखौ होनो थाखाय थियारि खालामदों। भाद्रा आइएएस एकाडेमियाव फरायसाफोरनो सानफ्रोमबो स्टाडि मेटेरियेल आरो मक टेस्ट आरो मोगा-मोगि सोलोंथायखौ होनाय जायो। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।